28 जन देरहानायावबो नोंथांमोना मानो हारसिं सरकार दायाखै? मानो बिजेपिखौ लाफानानै सरकार दानो गोनां जादों? मानो 2 एम होनो गोनां जादों बिजेपिनो? हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनै बेंग्लाया नै गग्लस गानलायनानै ओंखारबाय। ओमफ्राय माखासे रायजो राजाफ्रा जायनाखि जोंनि हेंथा बे मानसिया सानदों जानांगौ, मा लाना फैलायखो बेंग्लाय जाम्बायालाय, ओरैबायदि सानदों जानांगौ। नाथाय दिनै आं इम्परटेन्ट खोथाखौनो लानानै फैदों। बे बाथ्राखौ आङो थिनानै दोनबाय थादोंमोन, नाथाय आङो दिनैहाय बुफ्रु सारनो होननानै फैनाय जाबाय। बिनिखायनो दिनैहाय एकदम जेन्टेलमेनाव ओंखारदों आङो नै गग्लस गानलायनानैहाय। दा आङो फारि फारियैहाय नोंथांमोननो फोरमायलाङो आखायाव लाबाय। नोंथांमोना दा आंनि बुंनायखौ खोनासंलांदोल', आङो मा बुंनो सानदों। सोरबा सोरबायाथ' बिराद खामगोन दिनैनि बाथ्राखौ खोनानानैहाय, बे बुंलाबो लाथारालै मा इसेबां अख्राब्रा बेलाय, ओरैबायदिबो साननो हागौ सोरबा सोरबाया। नाथाय जों खुलायै बुंना लाखायो, जों जाबाय बेर'दि पार्टि, जोंहा मोन्थाय दङ बुंनो, बुंगोन। आरो जोंखौबो बै समावहाय बुंदों, गोबां मानसियानो बुंदों। नाथाय बैसोरखौहाय गाव गावनि मानसिखौ बादा होनो थाङाखै। जोङो बेर'दि खोथा बुङोब्ला जोंखौ बादा होनो मानसि ओंखारबोयो। नाथाय बियो डेम'क्रेसियाव गावबा गावनि मोन्थायखा, बयबो बुंनो हायो। बेवहाय बादा होनांगौनि रावबो गोनांथि गैया। नोंथांमोना बे फ्लेगखौ नुदों, बे फ्लेगआ जाबाय जोंनि इउपिपिएल दोलोनि फ्लेग। जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनैसिम सरखार दानो हायाखैब्लाबो ओरैबायदि गोजों हाथरखि बायदि जोंनानै दं, नुदोंना साइडआव? आरो नैबेखौ नाय, छी, नोंथांमोना बे नांगोल ओरै सावगारि आखिनायखौ नुनो मोन्दों। बे नांगोल सावगारिया जेरैनाखि गोसोम हांखोजों बोदों, ओरैबायदि गोसोम नांगोलनि सापर्टारफोरनि गोसोआ। बे सिदा सैथो बाथ्रा बियो। आरो नांगोलनि सापर्टारफोर जायनाखि कमेन्ट होबाय थादों, बैसोरनि थाखाय आं मोनसे गोनां खोथा बुंलांनो गोसो जादों लास्ट जोबनायाव। आं गुबुन समस्थिनिखौ बुंनो गोसो गैया, जोंनि निसिमा समस्थियाव दिनैहाय BPFआ 17 बोसोर सरखार सालायदों। 17 बोसोर सरखार सालायसेयावबो दिनैसिम मोनसे प्राइमारि रायजो राजानि मावखु BCDC अफिस लुनानै गालांनो हायाखै। हादों नामा? कमेन्टआव खोन्था आंनो हादोंब्ला। नाथाय जोंनि इउपिपिएल सरखारा प्रमद बर' दैदेननाया 3.5 बोसोरावनो मोनफ्रोमबो जोंनि समस्थियावहाय रायजोनि थाखाय BCDC मावखु लुनानै गालांनो हादों। BPFआ हायाखै, 17 बोसोर सालायलाबो। हादों नामा? हायाखै। मय लुदों आंनो कमेन्टआव खोन्था। नाथाय आं बेवहाय बे भिडिअ'आव जोंनि निसिमानिखौल' खोथा रायलायदों। जोंनि निसिमा ओनसोलावहाय बेफोरबायदि रायजो राजानि थाखाय BCDC अफिस सोरखारि मावखु लुनानै गालांनो हायाखै। नाथाय जोंनि प्रमद बर' सारा हादों। माखौ लानानै गोग्गादों होनब्ला नोंथांमोना? माखौ लानानै गोग्गादों? नोंथांमोनाथ' साज्रांल' नायो। बे BCDC मावखुआव रायजो राजानि थाखाय आरोबाव साबसिन सुबिदा आरो होलांबावदों। बियो मोनसे, जोंनि जायगायावहाय कारेन्ट थाया, लाइट थाया, मानिबा डकुमेन्टस गोनां जायोब्ला जोङो बायहेरायाव जिर'क्स खालामनानै लांनो हाया, फट' स्टेट खालामना लांनो हाया। बिनि थाखाय आरो सुबिदा सलार सिस्टेम बेखौबो मावना होलांबावदों। आरो बिनि सायावहाय नलेज सेन्टारबो लुनानै गालांनो हाबावदों 3.5 बोसोराव। नोंथांमोना बेजों रुजु। बेजों लोगोसे आङो मोनसे खोथा बुंनो गोसो जाबावदों। नोंथांमोना दि सिंगेल मेजरिटि देरहादों, 28था सिट, थेवबो साबा, बेबो BJPनि अक्सिजेन एबा हां मोननायाव नोंथांमोना देरहादों। 300 क'रलनि गोजौआवहाय BJPआ नोंथांमोनखौ ओरैबायदि खोथा होनानै देरहाहोदों, जेराव BJP सापर्टार दङ। BPFनि केन्डिडेट होदों, बै केन्डिडेट होनायावहाय BJPआ केन्डिडेट होआखै। बैयावहाय BJPआ लोगो लानानैहाय BPFआव भट हो होनानैहाय खोथा होदों। आरो जेराव BJPआ केन्डिडेट होदों, बै केन्डिडेटनाव BPFनि सापर्टारफोर दं, बैयावहाय बुंदों जाहैबाय BJPनो भट हो। नै बेयावहाय गुबुन हारिनि मोनफा मोनफा बे BJPनि कंग्रेस भट लानानैहाय देरहासार जालांनो हादों। बर' भटनावथ' मोनसेबो देरहासार जायाखै। बेनिखायनो जों गेजेर नङा। BJPआ सोलो खालामना होनायाव नोंथांमोना देरहासार जादों, दा खुसि जादों। नोंथांमोना लाजि फोनांहरदों दा सोरनि देरहाखो होननानैहाय। नोंथांमोना सिङाव हाबना नायग्रो। जोंनावहाय थुन्न' जोङो हिसाब दंजोबो। बबे केन्द्रआव बेसेबां भट मोन्दों, नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट होनायजों हाया। बिनिखायनो दा सरखार दानायावबो BJPनो 2 एम होनो गोनां जादों। मानो सानना नायदों नोंथांमोना? नोंथांमोनफ्रा 21 जन लानो हारसिं सरखार दानो हायो। 28 जन देरहानायावबो नोंथांमोना मानो हारसिं सरखार दायाखै? मानो BJPखौ लाफानानै सरखार दानो गोनां जादों? मानो 2 एम होनो गोनां जादों BJPनो? बेखौ नोंथांमोना साननानै नाय। आरो माखासे खोथाखौ बाखि दोनबावबाय, फैबावगोन भिडिअ'आ। दिनै बेखिनियावनो जोबथ'बाय।